14 नं चिरांदुवार समिस्तिनि सिङाव थानाय जिटि दुवार दखरा गावबुरा एसोसिएशननि मोनसे गेवलां मेल खुंफुंदों। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव चिरां जिल्ला 14 नं चिरांदुवार समस्तिनि सिङाव थानाय जिटि दुवार दखरा गावबुरा एसोसिएशननि मोनसे गेवलां मेल खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन 31 सिदली बियाबनि एमएलए मुस्रि निर्मल कुमार ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मुस्रि रनजित बसुमतारी, बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि खाम्फा बरगयारी, चिरां जिल्ला इउपिपिएल गाहाय नेहाथारि मुस्रि अमर सिंह ब्रह्म, 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि मुस्रि बिरदाव मुसाहारि, चिरां जिल्ला गावबुरा एसोसिएशननि आफादगिरि मुस्रि गपिनाथ बरगयारी, चिरां जिल्ला गावबुरा एसोसिएशननि गाहाय नेहाथारि मुस्रि लैथोमा बसुमतारी, जिटि दुवार दखरा गावबुरा एसोसिएशननि आफादगिरि मुस्रि अनसुमा नार्जारी, जिटि दुवार दखरा गावबुरा एसोसिएशननि गाहाय नेहाथारि मुस्रि राजु बसुमतारीजों लोगोसे जिल्ला ब्लक प्राइमारि आरो गावबुरा एसोसिएशननि दैदेनगिरिफ्रा मैखोमै बाहागो लादोंमोन। दिनै जोंनि मानव गेदेरसि प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै जोङो 40टा समस्तिनि सिङाव मोनफ्रोमबो साफ्रोमबो गावबुराफोरनि आरो हेडमेनफोरनि जा समस्याफोर बे समस्याफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों समाधान खालामनायनि जोङो मोनफा मोनफा प्रग्राम लादों आरो बिनिनो जोङो दिनै 14 नं चिरांदुवाराव लादों। साननैसो उनाव जोङो निसिमायाव लागोन। बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा लागासिनो दङ। बिनि गुबै अबजेक्टिभआनो जादों बिथांमोननि गावबुरा बिथांमोननि चार्टाराव डिमान्ड बायदियै गावबुराफोरनि दैनन्दिन जिबननि थांना थानायनि राहा लामाखौ गभर्नमेन्टआ माबायदि बानायनो हागोन बेफोरखौ जों शेयार खालामलायदोंमोन आरो बिथांमोननि जा हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ जोङो समाज जौगानायाव सान्थि गायसननायाव मोनसे जाथिया मोनसे जाथिजों गोरोबलायनायनि बेलायाव मा खामानि बिथांमोना मावनो हायो, बिथांमोना माबायदि दायित्व लानो हायो बेफोरखौनो जों शेयार खालामलायनाय जादों। गावबुरा बिथांमोनखौ जों माखासे समाव नुयो पलिटिकेल हान्जाजों बेबायदि लोब्बा थानाय माखासे गामियाव मोजां खामानि मावो बिथांमोन। जिखुनु मानसियानो बबेबा मोनसे नङा मोनसे पलिटिकेल हान्जाजों सोमोन्दो थाखायो, खिन्थु गावबुरा हिसाबै बियो मोनसे लयेल जानानै बिसार खालामनो गोनां जायो, नोजोर होनो गोनां जायो, गामिखौ दैदेननो गोनां जायो। गतिके बिथांमोना गाव गावनि जा इथिक्स बे इथिक्स बायदिनो खामानिखौ मावो। खिन्थु माखासे गावबुरा दङ बिथांमोना हयथ' इथिक्सनिफ्राय आन्द्रायोबो जानो हागौ। बेफोरखौनो जोङो माबोरै सुद्रायनो हागोन, गावबुरा बिथांमोननि गेजेरजों जों माबोरै समाजखौ दानो हागोन बेखौ लानानै जों सावरायदों। सार मालाबा समाव ओरैबायदि गामिफ्राव ओरैबायदि समस्या जायो, जाय समस्यानि थाखायनो बिथां गावबुरामोना बिराद खस्थ' लानांगौ जायो मालाबा समाव। ओमफ्राय खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना रिस्क लानानै गावसोरनि माबाखौ मावनो गोनां जायो। नाथाय बिसिनि जिउ खुंनायनि थाखाय माखासे राहाफोरखौ बिराद सरकारनि बिथिंनिफ्राय बिराद खम माबाखौ नुनो मोननाय। जोंनि दिनैनि जा सावरायनाय बेनो दा बिथांमोनखौ जोंनि गभर्नमेन्टआ देग्लायनि 2025-26 मायथाइनि जा बाजेट, बे बाजेट सेसननि गेजेरजों गावबुराफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ जों माबोरै होनो हागोन बेखौ लानानै मेनलि बिथांमोना चार्टार अफ डिमान्डआव बेखौनो लुबैदोंमोन। बेखौनो जोङो बे देग्लायनि बाजेटआवहाय जों सोस'ना होनायनि राहा लादों आरो बेखौ जों शेयार खालामलायदों। गासै गावबुरा बिथांमोनखौ लानानै दिनै नोंथांमोना मोनसे मोजां हाबाफारिनि गेजेरजों सावरायमेल खुंदों। मा थांखि लानानै? 14 नं चिरांदुवार समस्तिनि सिङाव जेसेबां गामि दङ बे गामिनि गावबुराफोरखौ जयै नैबे निज्लानि पिकनिक स्पट, बेनि पिकनिक स्पट बैग्रि बिफां सिङाव दिनै जोबोद मोजां मिटिं जादों। जोंनि ओनसोलनि बिभिन्न समस्याफोर बेनि सायाव जों सावरायलायदों आरो गावबुराफोरनि जि माने इन्सटिटिउसन, गावबुरा जि सिस्टेम, बे सिस्टेमा बोरै फैदों, भबिसतसिम बोरै लांनांगोन आरो गावबुराफोरनो गावबुरा हिसाबै मोनसे गामिनि जिहेतु गाहाय मानसि जायो, बे गाहाय मानसिनि थांनानै थानायनि बेबस्था, बिसिनि अफिसियेल स्टेटास बेफोरनि सायाव सावरायलायनाय जादों। जि खामानिफोरखौ बिटिसि सरकार हिसाबै मावनो थाखाय खामानि दं बेफोरखौ सावरायलायनानै बिटिसि सरकारजों मोजाङै बुजा-बुजियाव फैनानै बोरै सहाय सहजुगिता खालामलायनो हागोन बेफोरखौ सावरायलायनाय जादों। बयबो फैजोबदों आरो गमामायै बे गावबुरा बिथांमोनहा जेरैबायदि
गाव गावनि समाजखौ लानानै खामानि मावनायनि आरो ओनसोलाव जौगानायनि खामानि मावनायनि जेसेबां जेरैबायदि इच्छुक बेखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों आरो बयबो खौसेथार गावबुराफ्रा एक गथार आरो बे गावबुराफ्रा जयैनो सामाजिक भाबैबो जयैनो थागोन ओनसोलाव जौगानायनि खामानि दामानिनि सायावबो जयैनो बिथांमोनहा सरकारखौ सहाय जगिता होगोन आरो राजनैतिक भाबैबो बिथांमोनहा जयैनो थानानै इउपिपिएल दोलोखौ समर्थन होनायनि थाखाय बिथांमोनहा दिनै रेडि माखासे गावबुरा बिथांमोनखौ जों नुयो मावनांगौ हाबाफोरखौ माखासे गोहैलो गोथौजों एक्टिभ रल लायालासे खामानि मावनायखौ जों नुयो दा सरकारा मोनसे सिद्धान्तआव फैदों जे मोनफ्रोमबो गामियाव साफा साफा अफिसियेलि रिकगनाइज्ड गावबुरा होनाय जागोन आरो बिथांमोननो एसे बेथन हिसाबै रांनि अनसुंथाइबो होगोन दा अब्ला बेनि थाखाय बे व्यक्तिनि क्वालिफिकेसन ना मा जागोन बैसोआ बेसेबां जागोन बेफोरबो गासिबो क्राइटेरियाव दंखाजोबो बे हिसाबै गामिनि मानसिफ्रानो ओरैबायदि मानसिखौ बासिनानै हरखागोन गावबुरा हिसाबै जायहा समाजनि सिन्था खालामो जायहा समाजनि खामानि मावो जायहा गामिनि समस्याफोरनि खोथा मिन्थिगौ आरो बेखौ लानानै सरकारजों थांनानै सरकारजों मोजाङै बाहागो लाफानानै समाधान खालामनो हागोन बेबायदि व्यक्तिफोरखौसो गामिनि मानसिफ्रानो बासिनो मोननायनि बे अधिकारा दंखायो गतिके आं सानो बे बेलायाव सोरबा गावबुराया अबहेला खामानि मावा बेबायदि जानाय नङा होननानै आं आसा खालामो सासे गावबुरा जानोबा बिथांनि बैसोआ बेसेबांसो जानांगौ बिथांनि बैसोखौ जोंनि आगोलनि सरकारनि दिनावहाय जोङो 35 इयार्स दोनबोदों सावरायलायनायनि गेजेराव बेखौ बुंलायनाय जादोंमोन जे 25 बोसोर जायोब्लानो सासे मानसिया एमएलए दारायनो हायो एमपि दारायनो हायो केन्द्रीय मन्त्रि जानो हायो आरो रायजो मन्त्रि जानो हायो अब्ला गावबुरानि थाखाय 25 बैसोआनो जागोन दा बेहाय गावबुरानि मिनिंनि सायाव जोङो सावरायलायदों गामिनि सासे गाहेला मानसि बोराय मानसि मिनिङा बेनो ओंखायनो 25 बोसोर बैसोआ सासे एकदम उन्दै सेंग्रा जालाय जाथारो बेनि थाखाय बेखौ बारायनानै 35 इयार्ससिम 35 इयार्स एन्ड मर होननाय जादों दा बेखौनो लाखियो ना बेखौ आरोबाव सोलाय सोल' खालामो दानि सरकारा बेखौ सालिजारि खालामगोन आरो क्वालिफिकेसन हिसाबै जिहेतु गावबुरा जाहैबाय दैनन्दिन जिबनाव गोबां अफिसार्सफोरजों दिनैनि दिनावहाय थाफानानै खामानि मावनो प्रयजन जायो आरो बिनिखाय एसे भाषाफोर बुंनो हानाय लिरनो हानाय दरखास्त' होनो हानाय बेबायदि व्यक्ति नांगौ होननानै क्वालिफिकेसनखौ मेट्रिक पास जानांगौ होननानै बुंलायलायनाय जादोंमोन बेखौनो रुलाव लाबोनाय जादोंमोन